खुलुमबाय बयनिसिमबो आं जाबाय देमफु दैमारि दिनै बे भैरबकुंड टूरिज्म फेस्टिवला डे 2 दिनै बे डे 2 आवबो गोबां मानसिफोरा लैहोर बे फेस्टिवलाव फैदों स' दिनै आं जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबोला आं दिनै एन्ट्रि पासनि थाखाय इउटिउबार हिसाबै बे बेचखौ मोननाय जादों दिनैबो बे फेस्टिवलाव मा इभेन्ट्स जायो आं नोंथांमोननो दिन्थिनाय जागोन आच्चा लोगोफोर बेवहाय खोमलायनाय मेट्च जागोन फंबायनि मुङा सेकेन्ड राउन्ड गोजोननाय थाबाय लोगोफोर दायो जों नुनो मोनगोन खोमलायनाय मेट्च जोबोद एक्साइटिं जागोन स' नोंथांमोनहा नायलांबाय थादों स' फ्रेन्ड्स नाउ लेट अस एन्जय द एक्साइटिं रेसलिं मेट्च If you get it so flat on the ground, then the referee will get the point for the demonstrating height. Both of the wrestlers are trying their very best to score for the 9 of them. So friends, here now the exciting girls kabaddi match is going on. So now I'm going to show you this exciting kabaddi match. So logofer, dayo आङो ATV बाइक सालायनो नागिरदों आं जोबोद एक्साइटेड जादों आं बेखौहाय दायो सालायनाय जागोन स' नोंथांमोना नायदो बे ATV बाइकखौ सालायनो हागोन जोबोद एक्साइटिं जायो स' फैदो लोगोफोर बे जाबाय एडभेन्चार्स एबर्डनि मोनसे गेलेग्रा बेवहाय नोंथांमोना गाखोनानै बाज्ल'नो हायो देमफुदा एन्जय खालामगासिनो दङ देमफुदाया जोबोद एन्जय खालामदों दे देमफुदा एसे फ्लिप होदो बेक फ्लिप माबा माबि barlay. Wow. Deh. Moza. Tadi lagi video hai. Santali. जोबोद एक्साइटिं जादों कैसा लगा यहाँ के लोगोफोर बिथांमोना जोबोद लाजियो राजलाया बिथांमोना भुटानिस भैरबकुंड टूरिज्म फेस्टिवलाव मिथिं बेरायगासिनो दङ जोबोद मेंबाय माथो बुंनो यूट्यूबर्स लाइफ
बेबायदिनो जोङो सोलिनो गोनां जायो। आच्छा दायो जोङो हट एयार बेलुन गाखोनो थांगासिनो दङ जोबोद एक्साइटिं जादों आरो आं नोंथांमोननोबो दिन्थिनाय जागोन। आच्छा लोगोफोर जों सफैबाय बेनो हट एयार बेलुन स' बेयावहाय जों दायो गाखोनाय जागोन। स' दायो जोङो हट एयार बेलुननि मालिकखौ लोगो मोननाय जादों। ইয়াতে উঠিলে কিমানমান চাৰ্জ লোৱা হয়? এটা কমিটিয়ে 400 লেভেলৰ চাৰ্জ ল'ব। 400 yes। আচ্ছা কিমান ওপৰলৈকে যায়? এটা 50 ফিট গৈছে 50 মিটাৰ্ছ গৈছে। थैंक यू फर द इनफरमेशन। स' लोगोफोर जों मिथिनो मोनबाय जुदि जोङो बे हट एयार बेलुनाव गाखोयोबोला जोङो 400 होनांगोन आरो नोंथांमोना 400 होनानै गाखोनो मोनगोन। Finally, we are on the hot air balloon, flying over the sky, feeling really incredible, very much excited. So लोगोफोर hot air balloonआव गाखोनानै जोबोद गोजोननाय मोनबाय। दायो हर जाबाय, खोमसिबाय। आंनि भिडिअखौ आरोबाव गोलाव खालामनो हालिया। जास्ट हराव बे फेस्टिभेलखौ बोरैहाय नुयो बेखौल' दिन्थिनानै आंनि भिडिअखौ आं फोजोबनो सानबाय। गोजोन्थों। गुड नाइट।